आं थोंजों आवरायनोसै बे खन्थाइनि मुङानो जाबाय जाय खन्थाइखौ आङो नै बेवहाय आवरायनो होननानै दहाय फुङाव लिरब्रबनाय खन्थाइबाबो आं खन्थाइ जादों होननानै सानाखै नाथाय जाय खन्थाइखौ आं लिरदों बे खन्थाइनि फोथाराव बे खन्थाइनि जायगायाव आं दाखालि 9 खालार खालि थांदोंमोन ओंखायनो बे थांनायनि जि नुथाय जि साननानै मोनदांनाय मोनबोबाय बेखौनो आं बेवहाय बाथ्रा हिसाबै नोंथांमोननो बावहरनो नागिरदों खन्थाइथ' नंला अब्लाबो खन्थाइनि मुङा होननानै गाबज्रिनोसै आङो बे खन्थाइनि मुङानो जाबाय पर्बत जरायाव गुबुंनाय सिमांनिफ्राय सिमाङा बिदिनो सोलाय सोलाय फैयो आरो गोमोरलाङो नै बेयो बुहुमनां सिमांमोन गुवार हाथाइनि मोजांथारमोन एपिडिसिएलनि जोहै आदानि फामु जानायनि बेयाव रुपस्रि बिरखं गाथोन रेल कच फेक्टरि खाथियावनो दंमोन हारिमायारि बारि आरो दंमोन हारि दाफामगिरि गुरुदेव कालिचरन ब्रह्म आरो दंबावोमोन संकोच खेराइसालि नाथाय आबादारिफोरनि साल जरा माखु जरानि हाथाइ गैयामोन बैयाव खालि दंमोन गुदुं बारनि बिरफुंनाय गोसोम हां बेनिखायनो बैयाव सुइजारलेण्ड नङाब्लाबो सिमांनि सुइजारलेण्ड बिबारनि समायना बारि बयबो बेखौनो दाबो हास्थायो सिमां नुनायखौ बुंनाय बादि आरो आबादारिफ्रा दाबो नेनानै दङ अख्रां नायदाव नायदाव रादायजों फोथांनाय खख्लाबारि फार्म आरो जों फामु जानो हांख्रायहरो एपिडिसिएलनि जोहै आदानि फोलेरखौ बाक्सानि फाग्ला दैमानि गुवार गोरान बालाबारियाव एसेनोसै जोब्बाय गोजोन्थों होनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों